गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दा दिनै मुलुगनां आबहावा सान, वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे। बे वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै जोंनि UN एकाडेमिनि फरायसुला फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि जयैनो बिफां गायनो नागिरदों। दा आङो नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ जोङो मा मा बिफां गायनो नागिरदों। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे फरायसालियाव बिफां गायनायखौ नोंथांमोना नायलांनो हागोन। बेयाव मा बिफां गायखो सार? एसे फोरमायना होदो, मा बिफां गायखो? बिबार बिफां सार, बिबार। बिबार बिफां, बिबार गायदों बियो, माने बिबारजोंसो समायो नालाय, बेखायनो बिबार गायबाय दे सारा। कक'आबो दं सार, कक'आ। कक'आखौबो गायनांगोन। औ कक'आ दाथ' बिराद कक'आ सोलिगासिनो दंना, जेरावबो कक'आ गायनायनि दावरावथार। बेयावलाय मा बिफां गायनो नागिरदों? दा बे फुलखौ गायसिगोन, बे फुलखौ गायसिगोन सारना गायसिगोन बेखौ। समायगोन सार, समायगोन। औ समायगोन, औ समायो। दा बाहायबो गायनो नागिरबाय नै, बाहाय मा मा बिफां गायगोन जाखो बिसोरो, जायगा बानायबाय नै गायनो। बेयाव मा बिफां गायगोन फुजा? मा बिफां गायगोन? कक'आखौ बेयाव गायसिगोन नै, कक'आ ओरै गायजोबसिगोन नै। बैजों गयबो गायसिगोन, गयबो लाबोदों नालाय। बे बिफांफोरा गासिबो फरायसा फरायसुलिफोर लाबोनाय गोजा, फरायसुला फरायसुलिफोर लाबोनाय बिफां, बेखौनो गायनो नागिरदों। बिसोरो थांनाय बोसोराव गायनायनिमोन, थांनाय बोसोर 5 जुनाव गायनायमोन, जा मोजां थांखाबाय नै। सिगांनि बोसोरनि भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना नुगोन गासिबो नै थांजोब्बाय नै। ओइ बिहा माथो सोरबा बस'बायलै बिजौखौ, गैला। बेयावबा मा बिफां गायखो? मिस्राबा गय गायदों सार, गय। गय, ए गय फिसा माथो, गय बिफाङाबो फिसाल' नै। गय गायबाय नै बिसोरो, मेदामोना गय गायबाय नै। दा ओरैबो गायगासिनो दङ, दा नै बेजों गायनो नागिरदों नै सारमोना। सारा हाग्रा एवदों नै, फरायसाफोरबो ज' दङ, बिसोरबो गायगोन आरो। बेयावबो मा बिफां गायगोन जाखो? फिथाइ थायग्रा बिफां गायगोन आरो, फिथाइ थायग्रा थाइजौ गायगोन बाहाय, थाइजौ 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 गोदै जात बियो। दा आंबो नै बाहाय गय फांसे गायनोसै, आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बे गयखौ नैबेयाव गायसिगोन आङो। बाहाय गायनोसै, बयबो बिफांखौ गायलायनांगौ बिदि आबहावा सानाव। आबहावा सानल' नङा, जायखिजाया समावनो जोङो बिफांखौ गायनांगौ आरो। दा मिथिंगाफोरखौ संरैखा खालामनांगौबा जोङो बिफां गायनांगौ नालाय। दानि जुगावथ' बिफां लाइफांफ्रा बहुद खम जालांबाय, जोबोद खम जाबाय, ओंखायनो आं बेखौ गायनोसै आरो। बेजों दै सोनांगौ, गय गायोबा बिदि जिं जिङाव दै सोनांगौ, बेजों बै पिरियडआव फोनांनो नाङा आरो। बिदि दै सोनानै बिराद मोजां थांसिगोन बे गया। ओमफ्राय हाखौ उनावहाय खोना होदो आरामनो। जासिगोन दे। औ।